Halo लोगोफोर पुरा ट्रेंडिं प्लेस उरपाद बिल गोबां जोंनि जोहोलाव सिख्लाफ्रा माने बेयाव फैदों रिल्स हगारदों माने थब्ल बिबार खादों बायदि बायदि माने भिडिअ होलायथिदों आरोखि दा थानो हायाखै बिथाङाबो हान्थु ग्लुब ग्लुब मावलायनाय फाइनालि दिनै फैनानै नायबाय गोजोनबाय आरो माने गोबां मानसिफोरा गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय दसे सम बेलासिनि समावहाय माने थाजिम खालामनो बेरायफैयो आरोखि जायखिजाया माने जोंबो फैबाय गवालपारा डिस्ट्रिक्ट उरपाद बिल फैयो पुरा पाटा पाटी नैबो धेर माबा मोनसे बिलो दं आरोना ओमफ्राय नैबे लामा सेर दोंगा दोंगिल'खौ हनै बड' सावथुननि बिलनफोर बायदिबा नुखाबाय लिरनाय जाहैबाय सेफ उरपाद हांसो दुगैयो होननाय जादों दे दानस्लायोब्ला मारै होनदों मारै हांसो दुगैयो ट्रेन्सलेट खालामला देखना गाइस मोजां मोनदों फ्रेश एकदम फ्रेश मोनदों आरोखि फैनानै जों गुबुनखौ जेबोथ' गैया नेचारेल भिउ ने सोरगिदिं हाजो दङ ओमफ्राय बेयावहाय माने जोंनि खाथिमोनब्ला बेलासि समफ्रावहाय माने उसुखुथु जायोब्ला गोसोफोरखौ थाजिम खालामनो हायो आरोखि बे मोनसे सुबिदा दङ सुबिदा दङ ने जों बिराद गोजान नालाय गैलाबो 70-80 किल'मिटार 91 किल'मिटार 91 किल'मिटार डिस्टेन्सजों फैनानै 1000 खरस खालामनानै जों फैदों 1000नि थाव सोनानै फैदों जों जोंनि बेंटल दमगाव बा जोंनि उत्तर चिराङाव जायोमोनब्ला होमब्ला जोङो 400आवनो जों फैगौमोन आरो सानफ्रामबो थांनाय जागौमोन सानफ्रामबो दा जों बेवहाय बुंनो थाङोब्ला जादों फैबाय आरो बोसोराव खनसेल' जागोन बायदि आं सानो आरो माने मोजां मोनसे लादोंनि दे मोजां आरोखि एन्ट्रि खालामखांनायनि उनावहाय नैबो हाबनोसै आरो जोङो नै माबायदि मोनो हाबानो बिसोरो हाबनोसै आरो नै वाव हाबजेनबाय आरो बायगोनलै बेनो आरो बे थानो सेल्फि लेले आरोखि दे माब्रै एसे बाङायना होदो बर' बिजोंनि रावजोंनो माथो होनबावनाय सेल्फि लाग्रा जायगा एसे मोजां ना सावगारि देखायग्रा जायगा समायना सिख्लाफोर दं फट' पइन्ट होनो नामा फट' पइन्ट खिन्थु बोरैबा गोग्लैला खिन्थु गलेरा थानाय नङा नै माबायदि माने ओरैबायदि माने ना दं जाहैदों ना दं आरो गलेरबो दंलै एथ' खाबे ओंखारदों माने बिफोर आरो बरिया माने दायो लोगोफोर सम बोथोर बायदियै आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय बाय नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै नेनानै थाबाय।